Mohotsov, Bodoland Mohotsov, Bodoland Mohotsov. खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय आरो गाहाम हामग्लायनायखौ आं बावहरबाय आं फुकन बर' आरो आं दिनै मोनसे खोथा फोरमायनो मोननानै गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों खोथाया बेनोदि दिल्लीयावहाय जोबोद मोजां मोनसे हाबाफारि जानो थांगासिनो दङ मेहेरगोनां मोनसे हाबाफारि अर्थात प्रग्राम जानो थांगासिनो दङ बे प्रग्रामनि मुङानो जाबाय बड'लेण्ड महोत्सव आरो बे हाबाफारियावहाय आंबो बाहागो लागोन बे हाबाफारिखौ बानजायदों दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा आरो लोगोसे बिटिआर सरकारनि मददजों बे हाबाफारिया जानो थांगासिनो दङ 15 आरो 16 नभेम्बर अर्थात 15 and 16 नभेम्बर 2024 स बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ बे हाबाफारियावहाय लैहोर लैहोर फैनानै बे दिल्लीनि बे मोनसे मेहेरगोनां हाबाफारियावहाय बयखौबो फैनो थाखाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं गुरै खावलायहरबाय आरो बे हाबाफारिया जागोन अर्थात जायगाया जागोन साई इंदिरा गांधी इंडोर स्टेडियम न्यू दिल्ली बे जायगाया जाबाय साई इंदिरा गांधी इंडोर स्टेडियम न्यू दिल्ली स बे जायगायाव जागोन बे हाबाफारियाहाय स दिल्लीनि जेसेबां रायजो राजा नोंथांमोन अर्थात जेसेबां बर' हारिनि नोंथांमोना दङ अर्थात बिटिआरनि जेसेबां रायजो राजा नोंथांमोना दङ बे हाबाफारियावहाय फैनानै लैहोर लैहोर हाबाफारिखौ साक्सेसफुल खालामगोन बयखौबो गुरै खावलायबाय गोजोनथों जय बर' हारिनि Bodoland Mohotsov, Bodoland Mohotsov, Bodoland Mohotsov, Bodoland Mohotsov. खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय आरो गाहाम हामग्लायनायखौ आं बावहरबाय आं फुकन बर' आरो आं दिनै मोनसे खोथा फोरमायनो मोननानै गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों खोथाया बेनोदि दिल्लीयावहाय जोबोद मोजां मोनसे हाबाफारि जानो थांगासिनो दङ मेहेरगोनां मोनसे हाबाफारि अर्थात प्रग्राम जानो थांगासिनो दङ बे प्रग्रामनि मुङानो जाबाय बड'लेण्ड महोत्सव आरो बे हाबाफारियावहाय आंबो बाहागो लागोन बे हाबाफारिखौ बानजायदों दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा आरो लोगोसे बिटिआर सरकारनि मददजों बे हाबाफारिया जानो थांगासिनो दङ 15 आरो 16 नभेम्बर अर्थात 15 and 16 नभेम्बर 2024 स बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ बे हाबाफारियावहाय लैहोर लैहोर फैनानै बे दिल्लीनि बे मोनसे मेहेरगोनां हाबाफारियावहाय बयखौबो फैनो थाखाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं गुरै खावलायहरबाय आरो बे हाबाफारिया जागोन अर्थात जायगाया जागोन साई इंदिरा गांधी इंडोर स्टेडियम न्यू दिल्ली बे जायगाया जाबाय साई इंदिरा गांधी इंडोर स्टेडियम न्यू दिल्ली स बे जायगायाव जागोन बे हाबाफारियाहाय स दिल्लीनि जेसेबां रायजो राजा नोंथांमोन अर्थात जेसेबां बर' हारिनि नोंथांमोना दङ अर्थात बिटिआरनि जेसेबां रायजो राजा नोंथांमोना दङ बे हाबाफारियावहाय फैनानै लैहोर लैहोर हाबाफारिखौ साक्सेसफुल खालामगोन बयखौबो गुरै खावलायबाय गोजोनथों जय बर' हारिनि Bodoland Mohotsov, Bodoland Mohotsov, Bodoland Mohotsov, Bodoland Mohotsov. खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय आरो गाहाम हामग्लायनायखौ आं बावहरबाय आं फुकन बर' आरो आं दिनै मोनसे खोथा फोरमायनो मोननानै गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों खोथाया बेनोदि दिल्लीयावहाय जोबोद मोजां मोनसे हाबाफारि जानो थांगासिनो दङ मेहेरगोनां मोनसे हाबाफारि अर्थात प्रग्राम जानो थांगासिनो दङ बे प्रग्रामनि मुङानो जाबाय बड'लेण्ड महोत्सव आरो बे हाबाफारियावहाय आंबो बाहागो लागोन बे हाबाफारिखौ बानजायदों दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा आरो लोगोसे बिटिआर सरकारनि मददजों बे हाबाफारिया जानो थांगासिनो दङ 15 आरो 16 नभेम्बर अर्थात 15 and 16 नभेम्बर 2024 स बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ बे हाबाफारियावहाय लैहोर लैहोर फैनानै बे दिल्लीनि बे मोनसे मेहेरगोनां हाबाफारियावहाय बयखौबो फैनो थाखाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं गुरै खावलायहरबाय आरो बे हाबाफारिया जागोन अर्थात जायगाया जागोन साई इंदिरा गांधी इंडोर स्टेडियम न्यू दिल्ली
बे जायगाया जाबाय साई इन्दिरा गान्धी इनडोर स्टेडियाम निउ दिल्ली स' बे जायगायाव जागोन बे हाबाफारियाहाय स' दिल्लीनि जेसेबां रायजो राजा नोंथांमोन अर्थात जेसेबां बर' हारिनि नोंथांमोना दङ अर्थात बिटिआरनि जेसेबां रायजो राजा नोंथांमोना दङ बे हाबाफारियावहाय फैनानै लैहोर लैहोर हाबाफारिखौ साक्सेसफुल खालामगोन बयखौबो गुरै खावलायबाय गोजोन्थों जय बर' हारिनि